बहा थाङामोन आफा? एसे बेरायलायदोंमोन आं। नों मा नुदों आयै? मोदोमखौ मोजां मोनाखै आं। मोदोमखौनो इनायनो ख्रुब ख्रुब गोजांज्रोम मोनदों आं। बेखायनो दसे उन्दुफैदां। मोदोमा नोंनि गुदुंथार। नोंथ' गोब्राबैनो लोमजाथारदों। आनैमोननो खोन्थायाखै? मोदोमखौ बोरैबा मोनदों होननानै दहायनो खिथादां बाजैनो। उन्दुफैनाय लोगो लोगो मोदोम ख्रुब ख्रुब मोननायखौ बारा मोनदां। आयै नों दसे थाथ', आं मुलि लाना फैनि। मानो मुलि आफा? हरसेखौ नायथ', हामलांगोन बियो। बुरि देहा बिदिनो साख्रुब सुख्रुब जाखायो। आं लाना फैब्रबनि। दा मोनाफ्राव बारा जानो हागौ। रां दं? 10 थाखा दङ। जागोन बियो। आं देरबावनो हागौ। दान्दानि जियाव दं, लांदो। बबाव मोना बे रांखौ? फिसा, नोंनि जनै माबा माबि नांब्ला बायना होनो दैमुआ आंनो गेजेर गेजेर होखोमा फैयो। बेफोरखौनो बुथुमनानै दोनो आं नोंनि जनै। माखासे लांनानै खावसे दोनलांफिन आफा। आयै, आं लाना फैनि। दे। दैमु, आइया लोमजादों। आनै लोमजादों? औ, आं मुलि लाना फैनि। आनै, मा नों लोमजादों होनलाय? ओं, मालानिफ्राय लोमजाया? दहाय सानसुनिफ्रायनो मोदोमखौ बोरैबा मोनबोदां। मोदोमाबो गुदुंथार। बारा मोनथारदों नामा आनै? आथिं आखाइखौ रम रम दो दो मोनथारदां। खर'खौबो थिखांनो हायै बादि गिलिर मोनदां। बाबुआबो मुलि लायनो थांदों। औ, बेनोथ' आंनो खोन्थालांदों। फैसा दंमोन आरो आनै? दङ आनै। आंनावबो गैथ'थारा। नाङा। नों थाथ'र' दे आनै। दे। आनजादा मोजां जादोंथ' बाबु। बारा गाज्रि जानाय मोनाखै, जेन थेन पास जायाखै। मोजां जायोब्ला गोजानाव थांनानै फरायहैगार। बेफोराव जायगानि परिबेसफोराबो बारा मोजां नंलिया। मालाय गोजानाव थाङानो होनदोंमोन आं, नों बुंनायखाय। फरायनाया परिबेसजों खोथा थायो फिसा। दा नों बेफोर खाबुखौ लानानै गावखौनो मावखालाङाब्ला इयुनाव पस्तायगोन। न'खौनो गारनोनो बियो। गोजानाव फरायनो मोजां पार्सेन्टेज नांगौ आफा। आं मिथिगौ। आंनो नांगौ एबा कम्पिटिटिभ पार्सेन्टेज मोननाय नङा। बेनिखायनो दिल्ली बायदि हाइलि कम्पिटिटिभ जायगायाव थांनानै एडमिसन मोनागारा खस्थ' खालामगारनो बारा। आं मोनाखिसै बेफोर खाबुखौ फिसा। केरियारखौनो दस्रा बानायना होदोंमोन। आनैया लोमजादों आइ। दहायनो मोदोमखौ बोरैबा मोनदों होनदों। बारा जादों? एसे बारा बायदियानो। खोरोमदावआ मुलि लानो थांदों। नायहैयाखैनो। लोमजानाया बारा जाबा जालायथारसिगोनहाय जोंहा खामानिया। खामानिखौसो नांजागोन नोंहा। लोमजानाया मा जादों आरो? बारा मोनदों हामे? एसे बारा मोनदों। खोरोमदावआ सफैयाखै? ओंहो। बैलायथो सफैबाय। ए, सफैबाय? औ। माथ मुलिया दोनसां? बेखौ दौनो थिनदों। दसे उनाव बेखौ दौनो थिनदों। आनै, एसे जखां दे। एसे जखां मुलि जा। दसे स्रिनो उन्दुहाबदो दे। उन्दुदो दे। दसे स्रि उन्दुहाबदो दे आनै दे। उन्दुदो, हामगोन। दा हरफ्राव बारा जायोबा बुं दे। जागोन दे। बोरैबा बारा जायोब्ला खोन्था। जागोन दे। दसे उन्दुहाबदो आयै। दरमास दिन इलेक्सनफ्राबो फैला नालायब्रा। मानोसै इलेक्सनखौलाय? माइरं बायजानदि राङा गैया। भटआ दं नोंहा। इलेक्सन फैब्ला रां मोननोसै आरो नोङो? दालाय बेफोर दालालजों जाना गैयाथाय माजोंथो दंबादिमोन नोंलाय? साख्रि गैया बाख्रि गैयालाय। दालाय नों नांफानानै देरहाहरनाय मिनिस्टारफोरनाव बिना लायब्ला मा जायो? देरहाखांब्ला बेफोर लोगआ रावखौबो सिनायालै। आरो जों मालाय बेफोर लोगनाव मा मैहैबाय थानो मोनागारालाय।
जोंबोथ' समाजनि फिसा फिसौ लिडारथ'ब्रा लिडार आरो नोङो माबादिथो मोनदों नोंलाय माथो मानसिफ्रा नोंखौ दालालि देवानिसो बुङोलाय बे सैमाफ्रा आं नङाबानो जाया हे आफा इसोर नों आंनो साख्रि मोनसे होनो हायोब्ला आं नोंनो बोरमा मासे होथारगोन कि होथारगोन हे आफा इसोर इलेक्शन फैब्लानो बै साला मन्त्रि एमएलएफ्रा बे लावदुम बेरगुनि आथिंखौ हमाब्लानो गवा बे बाराव फुरा बोसोरबानि खरसखौ बहननासो गारगोन बे लावदुम बेरगुआ खुगायावल' नोंनिया खामानियाव लाथिख' जलंगा बुङै लेक्सारल' नोंनिया बे बाराव नायबाय थालाय फावगालि थेर'गालि बोसोरबानि माल मस्लाखौ लासे लानानै नोंनि खोमा गन्थं गोदनाखौ जोंख'बोनो हायाबा बे लावदुम बेरगुआ हौवानि जात नङा हायाब्ला दख'ना गाननांगोन नोङो मिथिखा आदा इसोर न'आव दंना दङ फंबाय दङ फै फै जिराय फै जिराय जागोन बाजै जागोन इसोर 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 आंखौबो इसोर होनबाय नामासै नङालै बाजै माने गोदोनिफ्रायनो बे अबं इसोर बे आदा इसोर आरो सोरखौबा सोरखौबि गिदिर गोलावफोरखौ इसोर इसोर गाबज्रि गाबज्रि गाहाम जान्था जालांबाय दा गाबज्रियाबानो गोजोननाय मोनलिया इसोर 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 गाज्रि नामखौ लाबाय थास्लायस्लाय बे इसोरनि नामखौ लानाया मालाय माथो गाज्रिनो ना नङा नादला भाई नंगौलै आदा इसोर आरो खबरफ्रालाय खबराथ' मोजांलै आदा इसोर क्लास 10आव बारग'नाय सार्टिफिकेटखौ लाबोखाबाय आङो दा नोंल' साख्रिखौ जेने थेने खालामनानै होदोलै आदा इसोर जागोनलै फंबाय जागोन नाथाय रांखौ हले गोगोमैनो नांगोनलै फंबाय हा फरायागारालाय बोरै क्लास 10आव फरायनाय सार्टिफिकेट मोनखो नोंलाय रांनि बाहादुरिलाय बाजै रां बुरजा होनो हायोब्ला आइए बिए सार्टिफिकेट गासिखौ मोनजोबनो हायो हिनजावफ्रा फरायमालाय बेफोरखौ मा बुजिनोब्रा बिसोर सेसामै होसोनाय खायदाखौ जेबो उदाया नादला भाई बे थिगथारलै आदा इसोर जोंनाबो आमुखिया एमए स्कुल फरायनाय नाथाय आं स्कुल नुफेरैजोंनो फात्ताखौनो मोना नोंसिनि थाख्रा थाख्रि खामानिखौ मा फात्ता मोननो बेनिखायनोथ' मानसिफ्रा नोंसोरखौ देवानि दालालि बुङो आदा इसोर माबोरै जाखो बे सालाफ्रा आं नङाबानो जाया बे थिगथार बे आदा नङाबादि बै समाजा मा जागौमोनथाय इसोर देरनानै सोरगो मोनहैगौमोन इसोर इसोर बारा जाबायना बाजैनि बुंनाया हिनजावफोरनि खुगाया बारा खालि फंबाय रां नङाब्ला बिसोरनि खुगाखौ माथुनो हाया जिखि जाया पेसानि गाबनायाव जाबायथों दा मोनायाव हले संनो माइरङा गैया मिथिखा इसोर इसोर बेफोरखौ बाद होलै नादला भाई दा नोंनिया रांनिसो बाथ्रा सार्टिफिकेटखौथ' मोनखाबाय अफिसारफ्रा माथो रांखौ गोजा मख'ग्रोथारो जागोन आदा इसोर हा फुरासेखौ फाननो रादायखाखाबाय आं गाबोन समफोरनो गासिबो रांखौ मोनथारगोन नाथाय आदा इसोर मा पुलिसनि साख्रिखौ खालामनो नाजाथारदो मानोना सखिदारनि साख्रिखौ आं बारा साबजानाय मोना आदा इसोर साख्रियाथ' सुखिदारब्लाबो बे पुलिस डिपार्टमेन्टआव जागोनलै नादला भाई थेवबोलै खोथा दङ नों पुलिसखौनो नाजाथारदोलै नांगौब्ला हानि राङा थोआब्ला आंनि हिनजावनि खोमानि सनाखौनो खावनानैब्लाबो नोंनो होफैथारगोनलै आदा इसोर हानि राङाथ' थोखानाय नङा बे रोखा खाथार नों मावल'लै आदा इसोर आं दे होमबालाय रांनिसो खोथा साख्रियालाय मासै दे होमब्ला आं
당신의 아다 이슬. 네네네. 이슬. 아예 맞아 가예 아예 맞아 가예 아예 모든 바람을 신당 머리 문에 가예 모든 털털 가르마란 강문 탄당 아예 angdak 탈라나 피네 아예 나갑시다 나가 아예 하가그야 비자그야 마징 라인을 앙함근 이제 막 가발라 내가 아예 नों बादो थैबा आंसो थानांगौ आयै सासे बयबो थैखानांगौ आं थैबा रायजागोन बे न'आवनो थाबाय था फिसा बियो खुनुरुखुम पास खालामनानै ला फिसा बियो पास जायोबा फिसा फिसौ साख्रि लानानै जानो हागोन मानो होनबा हा गैया हु गैया माजों सोलिनो जागोन आयै नों लुबैनाय बादि आं मावनो नाजागोन संसारनि जारलाखौ उथ्रिनो नाजागोन आयै नाथाय नों आंखौ एफा थाबनो मावनो खालामनो दानांगोन आयै फिसा आंबो हगारलांनो लुगैया फिसा नोंनि खोथाखौ सानोबा आंनि बिखाया थेरे बेथेर गावो फिसा नाथाय मा खालामनो संसाराव रावबो गावनि गोसो खुसियैबो थानो मोना नों दुखु दाख्लाम फिसा नों दुखु दाख्लाम दुनिया बारा जादों नामा खुरुम दाव मामाय दागाब खुरुम थांगोन बियो थां डाक्टार लाना फैथां डाक्टार लायनो मावनांगौ मामाय आं फैयाखै खुरुम दाव थां नों लायल' आयै नों दसे थाथ' आं डाक्टार लाना फैनि नों जेबो दासान आयै आं दानो फैगोन 밤에 는 바람은 नङासै आदा गोसोखौनो बायग्लि होनाङा हामे आदा आं आरो थांनाय नंलिया आंनि बेरामा हामनाय बेमार नङा सि हामे बिदि दाबुं गोसोखौनो बायग्लि होनांगौ नों एसे गोख्रों खालाम गोसोखौ रथ' आं एसे बाहेरायाव थांना फैनो दे आनै नों बारा मोनहादों नङासै बाराखौ बिदिनोसै आनै खोरोमदावआ बबाव थांदों डाक्टार लायनो थांदों आनै दैमु नोंसोर खोरोमदावखौ नाय मानोना संसाराव बेहाबो आं बादि रावबो गैया जागोन आनै आंहा बिदिल' सिन्ता आं थैबा फिसाया मा जागोन संसाराव रावबो गैया बेहा बे हारसिङै संसाराव गदाय हारसिङै आनै मावरिया जिउआ संसाराव बेसे दुखुनांथाव आंबो मिथिगौ मा पापनि थाखाय बियो आं खाफाल हावरियाजों खांजाखो आनै आं जानांगौ जाखाबाय नोंल' खाफाल हावरिया खोरोमदावखौ एसे खबर लादो आनै नों थाथ'र' दे आं आइमोनखौ लेंनानै लायनि बाजै नोंसोर आंनि
फिसाखौ नायगोन ना हामे नों मा गोदाव सोराव खोथा बुंदों नों हामगोन डाक्टारा बोरै खुरुमदाव आमाय डाक्टारा फैयानो हरखाय मानो फैया बेलाय डाक्टारजों माव फैया आयै आफा डाक्टारखौ लायनो नांला आं हामखानाय नंला नोंल' मोजाङै थादो आदा नों जेने जेने बे आंनि फिसाखौ बिएखौ पास खालामहोदो धोरोम जागोन बाजै नोंसिनि आखायाव आं बे आंनि मावरिया गथ'खौ गथायनानै होलांबाय खुरुमदाव नों डाक्टारा बिथां आं रां हरनि अबाव थांदो नों फिसा आं डाक्टार लायनो आयै नों जेरावबो थांनांला फिसा बे समावनो आंखौ गारनानै थांनांला खोरोमदाव नों थां जुगानि खोथाखौ खोनासंब्ला जाया खोरोमदाव माबार थां नोंखौथ' आयै नोंखौथ' आनै खुरुमदाव थांसै दिनै फुरासो हानि रां फैनो हागौ नारलानिफ्राय साख्रिखौ होनो हायाब्लासो साख्रिखौ एसपिआ जासिखाबाय सुखिदारनि पस्ट मोनसे खालि दं नै रांखौथ' बारा होखाया आं बिनो होमबालाय खोमानि सनाखौ आं बेजोंनो दाहोग्रोनोसै दे साख्रिया जायोब्ला खोमानि सनाखौबो बेजोंनो मोनगोन नंगौ जेखौ जेरैबो साना दोनखाबाय आं बेरग'बाय दङ ना दङ आदा दङ फै फै हाबबो फै जिरायफै फै आदा फै फै जिरायफै जिरायफै जिराय फावलि गय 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 हाब मा मोनजाबावलै आदा मा माथो नांगौ मा खालामदोंमोन नोंलाय जों ओरैनो रायलायना दंमोनलै आदा खोथाखौ आं गिदिरखौ लाना फैदोंमोनलै बेरग' गोबास' हालाय गिदिर नामा आदा नों गोबास' हायै मा गिदिर खोथा दं थेवबोलै आदा गया जादो बेवाइफोर जागोन दे सिगारेटखौ बायनो हायालै आदा बिरिखौनो हा सोलियालै फंबाय नंगौ नामा दे आदा बुंदो बेसे गिदिर खोथा खोनासंदिनि खोथाया बेनो आं बे बाराव एमएलए दारायनो सानदों जोबोद गोजोनथाव खोथालै आदा देरहाथारबाथ' आं मन्थ्रि जाखागोन मानोना गाहाय लिडारफ्रा आंजों लोगो जोबथार होमब्ला नोंखौ मा खालामगोन बुंलाय उननि बाथ्राया उनावलै आदा आरो आं जायखौ मदद होगोन बेथ' देरहाखाथारगोन खालि रांनिल' बाथ्रालै आदा रांनि थाखाय नों जेबो जिंगा दासि आंथ' जिंगा सिखाया सोरबाफोर हेंथा थानायफोरखौ थोंजों खालामनो थाखाय जेसेबां रां नांगौ आं दंसै आरो नोंनि बान्थायाथ' एक्सट्रा आंथ' साख्रिनि थाखाय हा हु फानजोबथारबाय दा नोंल' अननानै आंनो साख्रि मोनसे होथारदो आं नोंनो बोरमा मासे होथारगोन हे आफा इसोर
हाबुंब्रा सोरबासो नुबाय नामाब्रा नाथायनो आंखौ थगायनो मोननाय नङा थगायनाया आंजों बारा गैखाया आं जायनो खोथा होयो आं बेजोंनो थायो नाथाय इलेक्सन समाव बै सोरबाफोर फैयोब्ला आं बिसोरजों लोगो जानायखौ नों बेरेखा साननो नाङालै आदा मानोना आं सायाव बिसोरजों लोगो जाफ्लाबाबो सिङाव नाथाय नोंजोंनो गोसो मोदोम गासैबो थाफाजोबगोन जागोन जेखि जाया नों देरहाबानो जाबायथ' हा माथो बिदिसो जानांगौ इलेक्सननि ट्रिक्सआ आंनाव गासैबो दंखाजोबोलै नों जेबो दागि इसोर इसोर गिदिर गोलावफोरखौसो लोगो मोनमारोलै आंबो जहाय सिङाव जायगा दंखायो अखाबालाय अमा दाबोखसै नोंहालाय दा बुंसै बाजै फैबाय थानायावनो फुथुनानै गोलैनाबोलै जहाय सिङाव जायगा दंखायो हाबावनो खुग्लुबना गोलैखांलाय जिराय जागोन दे आदा जोलावदि मालावदि सोर गिदिर गोलावखौलाय लोगो मोनफैलायखिवरानलाय नारला दहं हाबाब आदा इसोर नोंसोरथ' जोंनि समाजनि गिदिर गोलावफ्रा मोजां ना नारला दहं मोजां आदा इसोरनि अननायाव नारला बाहाय बे बाराव आदा बुगदावा एमएलए सिखारोनो फा जों देरहाहरनो हागोन ना हायानो नों सोरबादिया सिखारोब्ला जों जांगिखाफोर दंथारसै आदा इसोर दाल थुंग्रिनि गेजेरजों सौसिनाब्लाबो बेरा गरमबाथाय दुंखावथारो इसोर इसोर आंनिया बेबादिनोसैलै आदा इसोर नोंसोरबादि गोख्रों सापर्ट दंखायसो आंबो बोलोब जादों आदसा नोंसोर दानिफ्रायनो मोनसे खामानि माव मा खामानि आदा नोंसोर स्टुडेन्टआव थांनानै आंनि बेफोर खोथाफोरखौ बुंफै आरो बे गनायथाराब्ला गाज्रि राहा लानाय जागोन होननानै बुं जागोन थांजागोन ना नङा नारला भाई जागोन आं दासिमखाबाय नंगौ बेखौ साख्रि मोननोसैखाय इंलिस सोलोंगासिनो दं बेखायनो फंफा फंनै जानला मोनला इंलिस बुंबाय थायो नंगौ इसोर इसोर मा बबे डिपार्टमेन्टआव पुलिस डिपार्टमेन्टआव सुकिदार थुकिदार मा मोनो बाय चान्स मोनाब्ला आंखौ देरहाग्रोनो हो मोननायाथ' मोनखागोन नाथाय सुकिदार मोनोब्ला पुलिस फर्सआव आपग्रेड खालामनानै होनांगोन बे जेबो गिदिर बाथ्रा नङा नाथाय आंखौल' देरहाहरग्रोनोसो जागोन आदा इसोर दे बिदिब्ला आं थांदों दे आदा इसोर नों जेबो दा गैया दा जों थासान्दियाव आंबो गियाखै थादोंसो थादो बेयावबो दे थांदो दे होमबा फंबाय जोंहाबो जिरायफिनदो आं जिरायबाय थालिया आदा इसोर नों नैबे रांखौल' लाखिदो नाथाय साख्रिया थाबा थानांगोनलै आदा हा बेसेबांथो 20,000 फुरासे हानि दामथ' जागोन आं बे मास मोनसेनि गेजेरावनो नोंनि साख्रिखौ थिक खालामनानै होथारसिगोन जागोन दे आदा इसोर जागोन आं थांसै दे बाजै आं थांसै दे नुबाय सनाखौ दाहोखानोसैहाय मा नांथ'वा न' दोनना फै खोरोमदाव नों दुखु दाखालामसै जा जालांनांगौ जालांबाय बेफोरखौ नों दुखु खालामबा मोनफिननो हाया मेब्ला अबुंनि ओनसोला मुस्रिखौ गोबां मानसिया नुदों जानो हागौ नाथाय बेनि गिलु फालु फोजोबस्रांनाय मुस्रिखौथ' रावबो नुवाखै नाथाय आं दिनै नुदों बेनि गेलेनायखौ एफा गिलु बालु खोरोम ओंखाम जाहैनि फै आं जाया खोरोम ओंखाम जाया दै लोङा मा जानांगौ नोंलाय खोरोमदाव थ' जाहैदिनि आंबो जायाखै जाहैदिनि एफा एफा नों जाहैग्रा उनाव जागोन खोरोम
थैनायजों थैफानो हाया ज' जाहैदिनि एफा एफा फैना आंबो जायाखै खोरोम नों बिदि जाया लोङा थाबाय थाब्ला जोंखौबो बारा दुखुनाय जाया होनबा फैना ज' जाहैदिनि जाफैदो थांफै गाजोबलायलांबाय बाबु मेब्लालाय फैगासिनो दं बाबु मेब्ला जाफैदो थांगासिनो दं जादो दे जादो नै संख्रिया जागोन खोरोम जादो दे नों बिदि दुखु खालामबाय थाब्ला जोंहाबो गोसोआ बायग्लिलाङो जादो खोरोम मा माय संसाराव जिउनि गुबै जाहोनखौ बुजिनानै जाय दुखु जारलाखौ होफिननो हायो बेनो सुबुं जिउखौ मोजाङै दैथायलांनो हायो खोरोम जोनोम जाब्ला मरणबो थाफैयो खोरोम बेनो अबंनि गेलेनाय जाय जेसेबां दिन आयु बे बेसेबां दिन बे संसाराव थानो मोनो आंबो थांगोन नोंबो थांनांगोन सानसे बयबो बे समायना बुहुमखौ हगारलांनांगोन बेनो गसाइनि गेलेनाय नाथाय सानसे सिगां सानसे उन बेल' जोंना रिजाल्टआ होबाय नै नंगौ औ नै बोरो नै गाबोन कलेजाव थांनांसिगोन जाबाय आं माथो दाबो सफैरोङासै बाबु मेब्लाया दा रिजाल्ट लानो थांनो मानसिनो एफा थाब सफैबाय फेलसि जादों दा पासआ जाखागोन बियो रिजाल्टआ बारा मोजां जाया जानो हागौ आरो जायाबो दा होन बलिथ' बाबु फैगौ बाबु रिजाल्टआ मोजाङै खोनाबायथ' आंहा फोथायनाय दं फुलसिरि मा फोथायनाय आफा नोंदि पास जागोन आंहा फोथायनाय दं फिसा आं होनदोंमोन आरो फेलबो जानो हागौ होननानै आदा रिजाल्टआ मोजां दे कंग्रेचुलेसन थेंक इउ आंनिफ्रायबो कंग्रेचुलेसन थाबाय दे खोरोमदाव नोंनो मोजां फरायदो आरो डिस्टिंसन लाखिना पास खालामदो सिबाय बिमा थैजागारबाय बिहा रावबो गैयिजों रां रुफा गैयिजों आनजादखौबा होनो हागोन ना हाया बिहा मा होननाय जाखो नों खोरोमदावखौ नोंगौखौसो बुंदों दा सब समाय जों बेखौ जाहोनो हायो आरो सिगां बिमा थानायाव बिमानि फैनायजों जाफाहोदोंमोन दा ओरैनो मागना जाहोनो हायो आरो बेखौ बिए आनजाद होजासिम मागना जाहै जाहोआ बे उननि बाथ्रा सिबाय बिमा थैनायानो बावाखै बेखौ जुदि बेबायदि बुङोब्ला बेनि गोसोआव मा मोननांगौ देलाय बुं मोननाय मोनै जाहा जेबो गैया आंना सिगाङावनो स्रां स्रिं जानांगौ खोथायावनो दङ मैदेरखौ सुनांगौ खाफालाव मानसिखौ रायनांगौ सिगाङाव फुलसिरि नोंथ' एफा अन्थाइ बिखानि मानसि आं साननो हायाखैमोन आं अन्थाइ बिखानि मानसि जानायखायसो नङाबा नोंनि सम्पतिया मालाबानो माबा जासिगौमोन फुलसिरि बेफोर सम्पतिया थैब्ला थांफाया फा गुवाहाटि ना शिलंआव फरायनो सानखो गुवाहाटि इउनिभार्सिटियाव थांग्रोनोसै बाहाय जायाबा शिलंआव लाहैदिनि जेरै मोजां ओरै खालामदो दे फा माला थांनो सानखो गाबोननो थांनो सानदों दे थाब थाङाबा सिट मोननाय नङाबो बेनिखायनो गाबोन थांनो सानदां बेफोरखि खाट नालाय ससे मोनसे दे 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 नोंनि दे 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 मा दुइ पियास मा ब्लाड नै मोनबोलायबाय आङो नंगौ नङा थगायसै नामाब्रा नंगौब्रा नंगौ फैसा आंना माथिंलाय मानो मोनाब्रा Ne? Ma. Ma dia.
Nih, arbo mun bolai be. Ai, rai. Neng ma kep nomor be ma be. Ai, nai. Oi, tas ko ma ko. Ai, mon ora. Oi. मानसिया बिदि जालाय गावजों गाव थ' थांसै थ' सानजाय दैमु मा आं कलेजखौ गारनो सानबाय कलेज गारनानै मा खालामनो सानखो खनजानो रोंबाय जेला गावनि आदारखौ नागिरनानै खनजानो सोलोंनोसै खोरोम आंहा रावबो गैया फारसेथिं थाखा फैसाबो गैया आं बादि खाफालदाफोरा मानसिया बोरै कलेज फरायबाय थानो हानो आं मिथिगौ खोरोम आइनि खोथाफ्रा नोंखौ द्लामैनो दुखु होगोन होननानै मानसिनि गोखा गोखै खोथाफ्रा आंनि आगोल जोनोमनि मोन्थाय होननानै आं साननानै लायो दैमु नङाबाथाय आं सहायनो राहा गैया दैमु खोरोम दैमु थांसै थ'